हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। नै सनाफोर नोंथांमोना मा ओंख्रि सङो बेखौनो दिनैहाय एसे स्राय दिन्थिनोसैलाय आङो। मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदोलाय। लोगोफोर बिदिबा मा ओंख्रि सङो बेखौनो एसे नायलांदो। लोगोफोर नै दाउ संनोसै। नै दाउ बयलारसो दै रुनानै लाखाबाय संनो रेडि खालामबाय नै लोगोफोर। दाउ फ्राय एलासि आलु दालि जल बानायनोसै। लोगोफोर संनाय खावनाय रेडि खालामनोसै। नै लोगोफोर एलासि आलु संबाय रबबाय दै होनोसै। दालि जलाथ' मोनबायानो। लोगोफोर नै आङो एलासि आलु संनायाव दै होबाय आरो आं एलासि आलु एवथ्रमनाया जाबाय। दै होनानै फोमोनफिनबाय आरो दै होनानै फोमोनफिनसै नङाबा रादों मोनजायो नालाय एलासिखौ सनाफोर। एलासि आलु दाउ बेदर दालि जल आरो सनाफोर। भाजा एवनोसै आंहा। थाव दुंबाय आंना। लोगोफोर बेदर संसै आंहा। नै लोगोफोर नै आङो दा आलु होनानै दाउखौ मोजां एवफिनसै आरो सनाफोर। आलु दरसे हानानै होलाबाय आङो। आलुजों दाउ एवफिनबाय नै। दाउखौ गाव गोजा मोजां एवखादों आरो ओमफ्राय नै आलु होनानै एवथ्रमफिनबाय। लोगोफोर आंनि आलु दाउ एवनाया जाबाय आरो नै आं दा दै होनानै फोमोनफिनसै। आलुजों दाउजोंखौबो फ्रायानो एवगोन आरो भाजायानो एवगोन। दालि जल दंखायो नालाय सनाफोर नै आं मोनजासे खोबनानै दोनसै। लोगोफोर जोंहा नाथुर बासदों। दाख्लै फानबारि बाजाराव बायनानै लाबोनाय नै जा रग' मोजांखा नै। लाफा ओंख्रियाव होनानै जादों दाख्लैहाय। रग' मोजांथार नाथुर बासदों जोंहा लोगोफोर। नै आब'आ बासिगासिनो। लोगोफोर नै नाथुर बासिगासिनो आरो जोंहा। ओंखाम संहोलां नाथुर बासिहोलां। दिनैहाय नाथुरखौ जाथ'ला आरो बासिनानै दोनखाबाय। दिनैहाय दाउ बेदरसो जागोन नालाय। नाथुर बासिदों ने नानि आयंआनो। नै स्रिया पेपसि लोंनानै गगा मोनदों जोंना। नों पेपसिखौ लोंगोन ना लोंला? लोंगोन? ए लोंबावगोनसो नो। नानिया पेपसि लोंनानै लोमजानो ओंखारदोंनो। पेपसि होननायखाय खोनाहैबायहाय। नानिया पेपसि लोंनानै गगा मोनदोंनो। आयंआ नाथुर बासिदों ने नानि। नै लोगोफोर एलासि आलु लाब्राया मोनबाय। नै दालियाबो मोनबाय आरो दाउआ मोनथ'वाखै। बिसोर मोननैया मोनबाय। ओरैजाय बेदर नै ओरैजाय ओंखाम संगासिनो आरो। बेहा गगा मोननायखाय बाम जागासिनोसो। मा होनदों? आलौदों? माया आलौखो? बेदरखौ सामब्राम गुफुर देनाय मस्ला देनायखौ होनोसै।
रानबाय आंना फोर meskipun kamu dari kondisi rantau mungkin mungkin kalau menjualnya isi rantau mana kang itu लोगोफोर आलुजों दाउआ मोनबाय आं खांनोसै लोगोफोर ओंखाम जानोसै जोंहा दाउ बेदर भाजा एलासि आलु दालि जल जानोसै लोगोफोर लोगोफोर नै आङो दा ओंखाम जानोसै नै नानियाबो बाजाबायसो नानिया गगा मोननानै लोमजादों नालाय नै ओंखायनो बाजानानै उन्दुबाय आरो बियो उनथिंजाय थायासै सिगांजोंसो उन्दुबाय लोमजानायखाय एसे गाबहां माहां जागासिनो आरो लोगोफोर नै आङो दा जाबाय थानोसै नै लोगोफोर जोंहा जायगा फोसाबदों बैसागोनि हाग्रा फुदों लोगोफोर नानिया फुदों ने नोंबो फुदों बे बिबारखौसो खायो नोङो हाग्रा फुनाया जायगा फोसाबदों लोगोफोर जोंहा जि हाग्रा जाबाय आरो एसे मन्दिरा बैसागु जाथारनोसै नालाय लोगोफोर एसे साफा खालामदों जोंहा मन्दिरखौ नोंहा बिबारसो खाबाय थाबाय हाग्रा फुनाया नै हाग्रायाबो फुथावा माबा माइसुन्द्रि नै बाथोन जाग्रा माइसुन्द्रि मैगं बुंलाबायो आरो बासि बासिसो फुनांगौ हाग्रायानो गंगार दुन्दियाबो दङ जायगा फोसाबदों लोगोफोर जोंहा जायगा नै बैसागुआबो बारा गोबाव गैथारला मानो गाखोसै लोगोफोर माखासे फोसाबखांजोब्बाय ओरैजाय दंबावो